फिन आरोबाव मुंदांखा समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिनि बाखनायथाव हाबाफारि समाजनि हाबा मावनो मोजां मोनग्रा समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिनि बाखनायजाथाव हाबा मावनाय जाय बेसाद एबा मुवाखौ बाहायनानै गोबां उन्दै उन्दै गथ'फोर आरो मोजां नखरफोरा सिलिंखार जालांदों। गोरिब थाखोनि सुबुंफोरखौ अननाय आरो हेफाजाब होनानै समाज सिबिदोंब्लाबो बे खनसेयाव पुलिसनो गथायनो हादों सासे ड्राग्स फालांगिरि। ड्राग्स फालांगिरिजों लोगोआव मोनफानो हादों माखासे ड्राग्सनि थेमा आरो मबाइल आरो गंसे मटर साइकेल। बङाइगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय दाखिनामारि गामिनि सासे ड्राग्स डिलारखौ हमनानै पुलिसनो गथायनो हादों समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारि आरो बिथांनि मावथिफारिया लोगोफोरा। मिन्थिनाय बादिब्ला बिथांखौ बङाइगाव जिल्लानि नौशाद आलीनि फिसाज्ला 25 बोसोर बैसोनि सलिमान आली मुङै मिन्थिनाय जायो। सोलोंनिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला सलिमान आलीया बे हाबाखौ मावनानै बे बारजों 2 खेब हमजाबाय। बेराफारसे समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारि आरो बिथांनि लोगोफ्रा खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि जोंनि समाजखौ जाय सुबुंफ्रा ड्राग्स एबा फेग्रा मुवा फालांगि खालामनानै गुबुंले खालामो बेफोरबायदि सुबुंखौ जों माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङा। लोगोसे जोंनि समाजाव हाबा जाखानाय सुबुंफ्रा गावनि हिन्जाव आरो हौवा नागारनानै खारो बिथांमोननि सायावबो हाजासे खामानि मावगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आङो मोनसे बिसयनि गेजेरजों आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों। आजिखालि जोंनि बर' समाजावनो होन बा जिखुनु जाथिनि गेजेरावनो होन गोबां दिनै जाग्रा मुवा लोंग्रा बेसाद आरो बिदिनो बायदिसिना ड्राग्स आरो गान्जा बेफोरबायदिनि बिसयै दिनै आङो मोनसे थांखि लानानै बा मोनसे बिसयखौ लानानै आं बुंगोन जे बिजनि आइनुदि ब्रिज बिनि खाथियाव सासे ड्राग्स बेफारि जाय डिलार बे डिलारखौ आं दिनै आंनि जि स्टाफनि सेंग्राफोर बेखौ लानानै आङो बे खामानिखौ मावनानै आं हमनो मोनदों। आरो बेजों लोगोसे बे ड्राग्सआव खमगैयाबो 10-12थासो थेमा जों मोनबाय। आरो बेखौ हमनायाव ओरैबायदि माने गावसोर गामिनि गोबां मानसिफ्रा दिनै जोंखौ एटेक खालामनो नागिरदोंमोन। खिन्थु अब्लाबो जों समाजखौ फोसाबनांगौ आरो रायजो राजानि खामानिखौ मोजां मावनांगौ साननानै जों दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जि बुस्थुखौ जाय बिथाङा ड्राग्स बेफारि डिलार बे डिलारनि आखायाव जोङो 12-13थासो दिनै जोङो ड्राग्स थेमाखौ जों मोनदों। आरो दिनै आङो नुदों जोंनि बर' लाइमोन यां जेनेरेसन लेभेलनि गोबां सेंग्राफ्रा दिनै ड्राग्स जानानै गोबां माने बरबाद जालांबाय। आरो ड्राग्स बुस्थुआ मा जों बेखौ जों बयबो मिथियो। आरो बे ड्राग्सखौ जों जेब्लानाखि जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि माखासे ड्राग्स जानाय गथ'फोरनि सेहेराफ्रा माबायदि जालांखो जों बयबो बुंनो रोङो। दिनै गोबां मानसिफ्रा ड्राग्स जानानै बोसोरथाम बोसोरब्रैल' जोरनाय जों बेफोरबायदि नुदों। सानसे समाव बिसोरो हाबा जागोन, फिसा फिसौ खांगोन, अब्ला बै फिसा फिसौ आरो बिमा बिफानि मोखांखौ दिनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामनानै बिसोर दुखु खस्थ' होयो। दा बिनि थाखायनो दिनै जोङो बर' समाजजों लोगोसे गासैबो जाथिफोरखौ जोङो फोसाबनांगौ आरो जि निसा बुस्थु बाहायनाय बे निसा बुस्थुनिफ्राय जों गोजान खालामनांगौ होननानै आङो बे खामानिखौ आं मावनाय जादों। आरो जोंनि दा बर' समाजनि माखासे बिमा बिफा जानाय आरो गामिनि रायजो राजा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गावबुरा गासैखौबो आं खावलायो जाहाथे मोनसे स्ट्रं जाहाथे बिदि खालामनानै गावबा गाव गामिखौ जाहाथे सेफ लाखिनानै जाहाथे बयबो मोजां आगानाव जों दिनै आवगायनो हायो। दिनै आंनि नुनायाव जायहा गैजायैनि गथ' बिसोरसो रासिन ड्राग्स बायदिसिना बेफोरबायदि निसा बुस्थुखौ बाहायनाय आं नुगासिनो दङ। खिन्थु दिनै बेफोरबायदिखौ होबथानांगौआ जों रायजो राजा आरो जों ज' मिलायनानै जुदि बे खामानिखौ जुदि जों मावोब्ला दिनै जोंनि बर' समाजाव मोजां जानो थाखाय बारा गोबाव सम नाङा होननानै आं सानो। दिनै जाय बिथांखौ जोङो डिलारखौ जों हमनो मोनदों बे हमनायाव जोङो पार्सनेलि जों हमाखै,
खिन्थु जों गोबां प्रसासननि गेजेरजों जोङो खबर होनानै जों बे मानसिखौ जों हमनो मोन्दों आरो बिनि थ्रुयै गोबां लाइमोन दानि यां जेनेरेसन लेभेलनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बिनाव लायगोन आरो सोरनावबा लायबावगोन बियो बन्द' जागोन होननानै जों निस्सय जोंनि गोसोआव साननाय दं। साबैसेमोन बिसोरो जेनेबा? बिसोरो दंबावो होनदोंमोन खिन्थु जोंबो गिनानै दस्रा जायगायाव जों हाबहैयाखिसै मानो होनना बुङोब्ला दस्रा जायगा आरो दस्रा जाथि बिनि थाखायनो जों थाङाखिसै आरो जों दा हमनो मोननाया सासे जों डिलारखौ हमनो मोनबाय आरो जाय डिलारखौ नोंथांमोना हमबाय बे डिलारा माबायदि जायगाफ्राव साप्लाय होयो नोंथांमोननि? आंनि खोनानायाव आरो थानानिफ्राय आं रिपर्ट मोननायाव सिगां टाइमाव बियो हमजाखाबायमोन खिन्थु माखासे बुस्थुखौ माने फुल इनफरमेसन मायिनि थाखाय बेखौ हगारफिननाय जादों खिन्थु जों दा बे मानसिखौ हमनानै माने जों मोनदों आरो बे मानसिया माने जोंनि बर' लाइमोन जि जाखांफुनाय गथ' क्लास 8, 9, 10 मेट्रिक पास जानाय बेफोरबायदि गथ'नो गोबां साप्लाय होयो होननानै जों मोनदों आरो बे साप्लाय होग्रा गथ'फोरखौ जोङो माने जाय गथ'फोरखौ जों हमदोंमोन बे गथ'फोरखौ जोङो गथ'फ्रा लाला खिन्थु बे मानसिया फाननो बा बाखिबाबो जों हरगोन फैसा नांलायलाया होननानै बे बुस्थुखौ बिसोर जासिहरदोंमोन खिन्थु बै गथ'फ्राखौ जों बुजायनानै मोजां माने खावलायनानै बा मोजां इन्ट्रडक्सन होनानै जों गथ'फोरनिफ्राय जोङो बे बुस्थुखौ लायनो होननानै जोङो जि एसे माने रां होनानै माने जों फुस्लायनानै बे बुस्थुखौ जोङो माने बेखौ जों हमनो मोनदों आरो। दा बेखौ बबे थानायाव लाबोनाय जादों दा? बेखौ दा बे एरियाया नर्थ बङाइगाव गोग्लैयो आउटपस्ट बेवहाय जोङो इनफरमेसन अलरेडि जों होग्रोखादों आरो होग्रोनायनि गेजेरजों जोङो बे मानसिखौ हमनो मोननानै स्पटनिफ्राय लाबोनानै जोङो बे मा जायगामोन किसान बाजाराव जों पुलिसफोरखौ लिंहरनानै जों बिनि आखाइयाव गथायबाय आरो जों दा बे पुलिस थानायाव दङ। दा बिथां जाय हमग्रा डिलार बे डिलारखौ दा जेलाव हरसिगोन आरो बिनि थ्रुयैनो गोबां मानसिफ्रा जाहाथे मोजां जागोन होननानै आंनि माने गोसोआव साननाय दंसै आरोखि दा जोंनि पुलिस प्रसासनखौ हगारजानो बादों नोंथाङा थारमाने माखासे समाव जोङो नुयो माने बिदिनो ड्राग्स फालांगिफोरखौ हमखांनायनि उनाव उदाङै बिथांमोना बेरायफिननो हायो दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंदों? नंगौ गोबां जायगायाव जों खोनायो माने दिनै थाखा फैसानि मामलायाव दिनै थाखा फैसा होनानै अनेक केसफोरखौ बा अनेक माबाफोरखौहाय हगारो होननानै आं खोनायो आरो नुबायबो दिनै बिनि थाखायनो आं पुलिस प्रसासनखौ आं अलरेडि स्ट्रङै बुंखाबाय खुनु बेयो गनायनि माबा खालामनो मोना आरो जुदि गहोयोब्ला बेखौ आं फुल एक्सन लाबावगोन होननानै आं अलरेडि पुलिस थानायाव आं बुंबावनाय जाबाय आरो। थेंक इउ। आरो आं मोनसे खावलायबावो जोंनि जि दानि यां जेनेरेसन लेभेलनि जोहोलावफोर दासो देरफुनाय नोंसिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो जे बिमा बिफाया गावनि फिसाखौ उन्दैनिफ्रायनो खांनानै दिनै माबायदि जाजानो लुबैयो दिनै गथ'फ्रा उन्दै बाबुमोन नानिमोन दिनै आं नोंसोरखौ खावलायो जोंनि बिमा बिफाया मोनसे थांखियाव गावनि फिसाखौ थांजानो लुबैयो दिनै बे थांखिखौ दिनै गासैबो फैमाल खालामो जोंनि फिसाफ्रा बिनि थाखायनो आं खावलायदों जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि फंबाय आरो बिनानाव नोंथांमोनखौ जाहाथे बिनिफ्राय बा निसा बुस्थुनिफ्राय जाहाथे गोजान जायो आरो जुदि सोरबा जुदि बे निउसखौ नायनायनि गेजेरजों आरोबाव जुदि बेयावनो जुदि आरो थाबावोब्ला बिनि एक्सनखौ जों दस्रा रोखोमै जों एक्सन लागोन होननानै आं थिरांथा खालामबाय आरो आंनि जि सेंग्राफोर दङ 15-20 जनसो बे ग्रुपखौ आं अलरेडि दानानै दङ आरो बबे जायगायाव थांगोन आरो बबे जायगायाव नोंसोर मा लायगोन बेखौ अलरेडि नोंसिनि आगानफ्रोमबो दिनै एक्सन लानो थाखाय बा नोजोर होनो थाखाय अलरेडि गासैबो सारिय'फाले जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवल' नङा गासैबो जोंनि बे बिटिसिआव आङो गासैयावबो आङो बिदि जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि मोजां मानसिफोरखौ आङो दा टिम बानायनानै दङ आरो बेजोंनो आङो समाजखौ आरो जाथिखौ आङो फोसाबलांनो हागोन होननानै आङो साननाय दङ आरो सापर्ट खालाम रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आं नोंसोरखौबो खावलायो दिनै मालाबानि समाव नोंनि फिसाया लायाखै सोरबा लोगोनि थ्रुयै मालाबानि समाव गाज्रि जाहैनोबो हागौ बिनि थाखायनो नोंनि फिसाखौ नों सामलाय आरो सोरनिबा फिसाया जुदि बे लामायाव दङब्ला जाहाथे लोगो जालायनाय मालायनायखौ जाहाथे मोजां रोखोमनि बुजायलायनायनि गेजेरजों गोथों लामाजों जाहाथे थोनो आं बेखौ खावलायनाय थाबावबाय आरो। नाथाय जोंनि समाजाव माखासे गारजेन बिथांमोना गावनि फिसालाफोरनि दायखौ जुदि समाजाव जुदि नुयोब्ला गुबुना दुसियोब्ला गावनि फिसाखौ दाय गैया होननानै बुङो दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दिनै नंगौ गोबां आं खोनागासिनो दिनै जों जाय फंबायमोनखौ जोङो लाबोफादों बिसोरनि बिमा बिफायाबो दिनै फन खालामदोंमोन आं मोनसे खोथा बुंदों नोंसालाया अलरेडि एसे मोजाङाव फैबाय
आरो जों मोजांसिन बानायनोसो जों आवगायदों दिनै बेयाव दुखु मोननो नाङा दिनै नोंसालाया जि लामायाव आवगायदों बे लामाया गोथाङैनो गोथै जों बेखौ जों बुजायबाय आरो जाय बिमा बिफाया दिनै गावनि फिसाखौ मोजाङाव लांनो थाखाय दिनै नाजासेयावबो सोरबा बायदिनि बिमा बिफाया दुखु मोनो नाथाय बियो गोरोन्थि दिनै गावनि फिसाया बबेबा लामाजों जुदि थाबायदोंब्ला बिनि नोजोर होनांगौआ जोंनि बिमा बिफानि दायित्व दिनै बेखौ जोङो गोबां जायगायाव जों नुनो मोनो दिनै बिनि थाखायनो आं खावलायदों जि बिमा बिफाया जुदि माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला बेखौ नों हाया सोरबा मानसिनि थ्रुयै नों बेखौ खामानिखौ माव आरो फिसाया दिनै बिमाया फिसाया जुदि बिमानि बा बिफानि नोजोराव माबा मोनसे गाज्रि राव बुंनानै बा बुनानै सामलायोब्ला बे फिसाया गावनि बिमा बिफाजों एगेन्स्ट लायो बिनि थाखायनो सोरबा मानसिनि थ्रुयै बेखौ मोजां खालाम आरो सोरनोबा गथायनानै बे खामानिखौ मावनो थाखाय आं खावलायदों बिमा बिफाया दुखु दामोन आरो नोंसिनि फिसाफोरखौ दिनै जोङो मोजां खालामनो थाखायसो जों थांगासिनो दं आरो जोङो समाजखौ आरो जाथिखौ आरो गासैबो जाथिफोरखौ जोङो मोजां हालोदाव जों लाबोयोब्ला निस्सय जों मोजां लामाजों जों आवगायलांगोन होननानै आं सानो दिनै नोंथांमोना सासे ड्राग्स फालांगि बिथांखौ हमनाय जादों दा नोंथाङा मा पलिसि बाहायनानै बिथांमोनखौ हमनाय जादों आरो आथिखालनि लाइमोनफोरखौ मा सांग्रांथि होनो सानो नोंथाङा खुलुमबाय नोंथांमोननिसिमबो गासैखौबो बरायबाय आरो नोंथांमोनखौबो जों बे खामानिखौ जों गोबाव समनिफ्रायनो जोंना जिसिया सारा सिन्था खालामबाय थादोंमोन जोंनि गथ'फोरखौ जोंनि समाजखौ माबायदियै फोसाबनो हागोन गोबां गथ'फ्रा माने ड्राग्स लायै माने बरबाद जाबाय बेखौ जोंनि मेगनजों नुनानै माने बिथां जिसिया सारा गोसो बायग्लिनानै जोंखौ सेंग्राफोरखौ ज' खालामबाय मोनसे जायगायाव ज' खालामनानै जों माबोरै खालामोब्ला जों बे गथ'फोरखौ जोङो फोसाबनो हागोन बेखौ जों रायलायलायनानै बिथां जिसिया सारा जोंखौ ज' मोनसे टिम खालामबाय आरो बे टिम बायदियैनो जोङो खामानिखौ जोङो जागायजेनबाय आरो जागायजेननाय हिसाबैनो माने दिनै जोङो गिदिर मोनसे जों जाफुंसारनाय बायदि मोनदों जिहेथु ड्राग्सनि फालांगि जिथु डिलार गोबां गथ'फोरनो बे साप्लाय होयोमोन बेखौ जोङो मोनहैबाय आरो बेजोंनो लोगोसे आं जोंनि गथ'फोरखौ आङो वार्निं होयो जों खुनु बेयाव निमाहा होनाय नङा जोङो गोबां समाव जोङो गोबां बार जोंनि बाथ्रा खुगाजों जोङो बुजायबोबाय नोंथांमोना किसुमान गथ'फ्रा लायाखै खननै खनथाम वार्निं होसेयावबो खिन्थु जों एबाराव निमाहा होनाय जानाय नङा जोङो बिनि माबायदि खालामबा नोंथांमोना ड्राग्सनिफ्राय बारग'गोन बेखौ जोङो मिथिगौ माबायदि साजा होयोब्ला जों बे साजाखौ जों होनाय जागोन नोंथांमोना बे हाबाखौ सोरनि थ्रुयै मावनाय जादों बे हाबाखौ जोङो जोंना जिसिया सारा जोंखौ बुंदों आरो जों सारनि बिथोन बायदियै जोङो नोंथांमोना दि बुंदों दा ड्राग्सनि बिसयल' एसे नोजोर होदों नाथाय बे दानि ससाइटियाव सोलिबाय थानाय सोरनिबा हिन्जावा गुबुनजों खारनाय सोरबा फिसाया सोरबा मा होनो हिन्जावखौ लानाय आरो बिनि अनगायै गोरलै बैसोआव हाबा जानाय बेफोरनि बिसय नोंथांमोना मा बुंनो सानो माबायदि स्टेप लागोन नोंथांमोना जों बेखौबो स्टेप लादों जों बेखौबो दाख्लै मिडियायाव जों होनाय जायासै अब्लाबो जोंनि कासिकत्रा एबसुनि जिथु अफिसाव बिथांमोना सोंबा मिथिगोन उन्दै जिथु 14 बोसोर 13 बोसोरनि गथ'फ्रा दाबाफ्राव हरनि 11-12 जौ लोंनानै थानाय अबस्थायाव जोङो लोगो मोनहैदों बेयावबो जोंनि जिसिया सारा दङमोन आरो जों जिसिया सार थिननायलाय जों थांनानै जेब्ला जों नायहैयो अब्ला बिसोरो गाज्रि अबस्थायावमोन जोङो बिसोरखौ लाबोनानै आरो जिथु उन्दै गथ'खाय बिसोरनि फरायनाय जिबनखाय जोङो बिसोरखौ अननानै जोङो फार्स्ट टाइम जोङो निमाहा होबाय आरो जोङो बिदिनो एबार खनसे बिसोरखौ नुबावोबा जों निमाहा होबावनाय नंला आरो जेसेबां उनाव जालांबाय थागोन जोङो मोनलांबाय थागोन जोङो मावलांबाय थागोन आरो जों बिदिनो आवगायलांगोन खारन मानसि हिसाबै गोरोन्थिया बयहाबो जायो मोनसे समाव आंबो गोरोन्थि जाफ्लांनो हागौ आंखौबो सोरबा सामलायगोन आरो बिदिनो गुबुना गोरोन्थि जायोब्ला बेखौ जोङो सामलायगोन होननानै जोङो जोंनि ग्रुपआव जोङो बेखौ थि खालामनाय जाबाय आरो हाबाफारि चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर
बे एसडी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडी क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडी क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।